वेलकम बैक माय यूट्यूब चैनल सिमां ब्रह्म ब्लग। खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनै नुनो मोनबाय जोंनि बड'लेण्ड बिटिसि एरियायावहाय जोंनि हाग्रामा सारनि बिपिएफ सरकारखौ फैफिनहोनो थाखाय लोब लोब रायजो राजाफ्रा दावबायबोगासिनो दङ। लोगोसे जोंनि बिटिआरनि दानि थाफुनाय दानि सरकाराव थानाय इउपिपिएल सरकारा गोबां बायदिसिना रिबन हास'नाय, बिफां खुन्थिया गायसननाय, माबा लुनो बेब'स्था खालामनाय बानायगासिनो दङ। लोगोसे ओरै साख्रि होनायावबो करापसन खालामनाय बायदिसिनाखौ नुगासिनो दङ। बेखायनो आं बुंनो सानो बे बिथांमोननि लाइ खुन्थिया गायसननाय, फिथा हास'नाय खामानिया मास मोनसेनि गेजेराव मावफुंजाजोबगोन दा बे रायजो राजाफोरखौ ओरैबायदि जाम्बा खालामनो नागिरगासिनो दङ। रायजो राजाफ्रा दाबो जाम्बा बायदि माथो दा लासैनो दाख्लैनि साख्रि होनाय एपइन्टमेन्ट होनायफ्रावबो करापसन खालामनायखौ लासैनो ना बालाबोथिया हमनाय बायदि, हाब्रुआव हमनाय बायदि गोग्रोम हमजागासिनो दं, मोनथिगासिनो दङ, RTI होगासिनो दङ, कर्ट केस खालामगासिनो दङ। मानसिफ्रा ओरैबायदि सानो माने जानाय लोंनायाबो करापसन खालामनायाबो डाइरेक्ट खालामनो सानो आरोखि। नाथाय बेखौ बुजिनांगौ, हिन्दीयाव बुंनाय दङ, नकल करने के लिए भी अक्ल की जरूरी पड़ता है। यानी नों नकल खालायोब्ला जेब्ला समाव नकल खालायो लिरो, बे समावबो नोंहा मोनसे गियान थानांगौ, बबे समाव नों माबोरै लिरनो, माबोरैहाय दाया बाया नायनो, सोरबा दंना गैया, बबे समाव नकलखौ दिहुननानै लिरनांगौ, बेबायदि फांथे दोनखोमा लिरनो रोंनांगौ, अब्लासो नोंथाङा नकल लिरनानै साक्सेस जागोन। बेबायदिनो करापसन खालामनायावबो डाइरेक्टलि खालामनाया हमजाखागोन ना। करापसनखौ सोर खालायाखै? बयबो खालायो। साफ्रोमबो मिनिस्टार, MP, MLA जथ' दङ, गिदिर संसदनि, इभेन लक सभा, रायजो सभा, आसाम स्टेटनि, जोंनि बिटिसिनि हाग्रामानि समावब्लाबो करापसन जादों, बिथांमोनाबो करापसन खालामदों, गासिबो खालामजोबो। नाथाय खालामनायनि माखासे टेकनिक दङ। टेकनिकआ मा? नोंसोरो बयबो मिथिगौ, बाराद्राय जायोब्ला उदै गाज्रि जायो होननाया। जानायनिबो थाल लानानै जानांगौ आरो दस्राखौबो जाहोनांगौ। माखासे टेकनिकहाय डाइरेक्ट नों जुदि फैसा बिथारनाङै बुङोब्ला एसेखिनि होब्लासो जागोन, एसेखिनि होब्लासो मागोन होनथारोब्ला नोंथांखौथ' हमजाखागोन ना। आरो दाथ' सम गैलिया, मास मोनसेनि उनावनो गोदान सरकार जागोन। बे गोदान सरकारा बे जायनाखि करापसन खालामदों बिथांमोनखौथ' जेलाव हरगोन बियो। ओरैनो नागारनाय नङाथ' हाग्रामा सारा, आरो जोंबो नागारहोआ। जाय बिथांमोना थाखा फैसा होनानै साख्रि लादों, बे बिथांमोना जेलनि दालि ओंख्रि जाहैनो तैयार जाखादो। मास मोनसेनि उनावनो गासिबो नागिरजोबगोन। फैसा होग्रायाबो थांगोन, फैसा होयैयाबो थांगोन। दा बेखायनो आंनि खावलायनाय, नेक्स्ट जाहाथे बिथांमोनहा उइदाउट एनि बाजेट, उइदाउट एनि खामानिफोरखौहाय बिना बाजेटैहाय खामानि होलाबायनानै कन्ट्रेक्टरफोरखौ गोदाव सोराव खालामनो नांदों। दा रायजो राजाफ्रा एलार्ट जा, साबधान जा, जाहाथे बिथांमोननि थांखिया जाफुङा। लाइ बिफां गायसनबानो, ब्रिजनि खुन्थिया गायसनब्लानो ब्रिजखौ मावनो हागोन नामा? बिनि थाखाय बाजेट नांगौ, बिनि थाखाय टेन्डार नांगौ। उइदाउट एनि टेन्डार, उइदाउट एनि बाजेट सोरबा ठेकेदारा बे खामानिखौ लायोब्ला गब'खाबाय बाबुफोर। टेन्डार लानायानो गिदिर खामानि मावग्राफ्रा गब'नानै दङ। दा बेखायनो आंनि खावलायनाय, बिथांमोना साबधान जा आरो बिथांमोननि लाइ खुन्थिया गायसननायफोरखौ बिसास खालामनो नाङा। रायजो राजाफ्राबो मावफुंगोन होननानै खालामनो नाङा। दा बिथांमोननि गोदै खैसाराव जोंनि रायजो राजाफ्रा फासिनो नाङा। बेखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोनथों। बाय। जय बर' हारिनि जय, जय बिपिएफनि जय।